मोनसे गिफ्ट सफैदों आंनावहाय आं बेखौ आनबक्सिं खालामगोन दिनै रायजोफोर बा आंनि जायफोर भिउवार्सफोर सिङाव मा थानो हागौ नोंथांमोननि बायदिब्ला आं एसे गोजान जायगानिफ्राय सफैनाय नालाय बेखौहाय बेखेवनानै मा दङ आंनि थाखाय इउसफुल नंगोना नङा नायनि बेखौ आं खिथालांगोन आरो बबेनिफ्राय फैदों होनोब्ला पिन क'डआ 562149 कर्नाटका स्टेटनिफ्राय फैदों बियो जोंनि बहुत गोजान राउन्ड फ्लाइटजोंबाबो 3 आवार्स बारा लायो कर्नाटकानिफ्राय नैबे बुस्थुआ फैदों दा बेवहाय सिङाव मा दङ बेखौ आं दा खेवगोन आंनि थाखाय इउसफुल नंगोना नङा बेफोरखौ आं नायगोन नोंथांमोननि बेयाव मा दङ एक्साइटेड आं नायनो बिरादनो थ' जिखुनु जा फिन खेबसेबाव दासो नै गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै सोरबा बिदिनो गोसो गोथारै मा दं नायनो फैदों सोरबा सुवादनाव मा सफैदोंब्रा सोरबा बिगुरा मा लाबोदों एक्सेट्रा साननाय बयनावबो थायो थ' लाइफआव बिदिनो बयहाबो सोरहाबा मानिबा दुखु आगो हमबाय आं माबोरै मा खालामलांगोन मा जागोन जों बांसिनानो गाव गावनिखौ साननो बावलायो मालाबा मालायनिखौल' बांसिन इम्परटेन्स लायो सुवादा मा खालामदों बिदि जाबायब्रा डेभेलप जाबायब्रा बे साला बिदि जादों खिन्थु लाइफआव नों हाजारखि थाखा फैसा खामाय गिदिर खामानि माव लाइफआव जों रावबो माने ओरैबायदि जों खालामनानै लायो लाइफखौ गाव गावनो एकदम माबा मोनसे कम्पिटिसनसो गेलेदों आरो देरहानो गेवबाय देरहानो माबा मोनसे गेलेदों देरहाथारनांगौ गेम स्पर्ट्सफोर बायदि दा बेनिखायनो आं बुङो लाइफआ कम्पिटिसन नङा जों रावजोंबो रेस नांनो फैयाखै दसे समनि लाइफ दसेल' जिउ ओंखायनो हाजारखि खामाय कौटि खामाय बिलियन मिलियननिफ्राय बिलियन खामाय ट्रिलियन खामाय जेबो गैया नाथिं नों लाइफखौ इन्जय खालामनो रोङांगौ बेखायनो लाइफखौ इच एन्ड एभ्रि ममेन्ट इन्जय खालाम बे नङादि लोगो लोब्बाल' लाइफआ इन्जय जायो जेखि धोरोमनियानो जाया भगबानजोंबो एसे था हाथाराबाबो एसे था लाइफआव खुसि दङ बेखौ दोनथ'नोसै आं बेनिफ्राय फैदों दा लास्टआव खिथागोन वाव माइ प्युर genuine leatherनि लैपटॉप बैग वाव मैकबुक सोनो बरिया जागोन दंबावो आरो माखासे माने बुस्थु मैकबुक सोनो एप्पल लैपटॉप सोनो फिसा सानो दा समायनायाव थाथ'बाय दोनथ'बाय बेनि उनावहाय ओइ नैबेखौसो देखायग्रोनांगौमोन आं दा मोजां बुस्थु फैदों आंनाव आंनि टेबोलाव साजायनानै दोनदों बेखौ मा होनोमोनलाय बेखौहाय दे बेखौ कमेन्ट होदो मा होनो दा बुंगोन आं बे थाथ'थों जेबोनो भिडिअ जोबनायनि सिगां कमेन्ट मा होनो बेखौ आरो आंनाव बिराद मोजां मोनसे बुस्थु सफैबावदों नेमबो दङ दै ब्रान्ड दै गुदुं लानो मोजां जासिगोन बे आं बबेबा थांबा फिसा सानो लोंनो आन्था आच्छा सरि बेनि उनाव मोनसे डायरि नैबो मेगनेट दं नै गोथावो आच्छा बेनि उनावहाय most expensive गोसोनि मा होनो बेखौहाय बर' कलमाबोथ' हिन्दीनिसो जाहैबाय फावथेन पेन इंलिसनिसो जाहैबाय पेनाबो बर'नि मा होनो बर'नि राव दंना गैया दासिमबो बेयो गोसोनि मेलेमनि साननायखौ आखाइजों गहरग्रा
मा होनगोन पेन बिराद एक्सपेन्सिभ मोनसे पेन मोनबोबाय आं नै माने बाव मोनबाय ओमफ्राय बेखिनियानो गैथ'ला नै थांग्राय बिदिमोन जिखुनु जा नैबेखौ मा होनोमोनलाय आं दहाय खिथाखाबाय दा सैत्यमेव जयते नामा 1 2 3 4 जों फैसायाव नायोब्ला मोनसे मोननै मोनथामल'सो नुयो बे उननिखौ नुवा खिन्थु बेवहाय मोनब्रै थायो सैत्यमेव जयते आच्छा दा बेखौ बबेनिफ्राय हरदों होनोब्ला एथेना ग्रुप अफ इन्स्टिटिउसन बावहाय नार्सिंनिफ्राय लानानै हटेल मेनेजमेन्ट ओमफ्राय गोबां कर्सेसफोर अफार होगासिनो दङ बिसोरो आरो सुबिदा हाजोबै स्टुडेन्टफोरखौबो सुबिदा होनानै फोरोंगासिनो दङ बेखायनो जायफ्रा गोसो गुदुं आं कन्टेक्ट नाम्बारबो होनानै होदों बेवहाय माब्बारनो कन्टेक्ट खालामनांगोन एडमिसन इज गयिं अन जायफ्रा साइन्स बेकग्राउन्डनिफ्रायखा डाइरेक्ट BSc निफ्राय कर्स लानो हागोन 100% प्लेसमेन्ट गेरेन्टि बिथांमोननियाव नांनायनि बारा इन्स्टिटिउसन दङ नेसनेलि इन्टारनेसनेलि 17 कान्ट्रिज प्लास इन्टारनेसनेलाव गावसिनिनो हस्पिटाल्स हटेल्सफोर दङ बावहाय GNM कर्स जायफ्रा लानो नार्सनि बिथांमोनाबो मोनगोन हटेल मेनेजमेन्ट थेरापि रेडिअल'जि स्निक बेफोर ट्रेनिं बेफोरखौ मोनजोबगोन जायफोरखौ लानानै माने बेकार थानाङा प्लेसमेन्ट मोननायनि सुबिदानि सुबिदा जेरावबो नांगौ बेखौ मोनगोन आरोना आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला एथेनानिफ्राय फैदों बेयो आं दोनथ'बाय आंनाव मोनबेसे बुस्थु फैखो होमबा 1 2 3 आंना बयनिख्रुइ साबसिना नैबे बेजों बेबो मोजां ओमफ्राय 4 मोनबा बुस्थु फैबाय आरो होमबा 1 2 3 4 5 मोनबा रयसबा दिनै बारा इम्पर्टेन्ट जेबो भिडिअ गैया नैबे नङा आं शेयार खालामबाय आरो कन्टेक्ट नाम्बारखौ आं होना होदों जायफ्रा एडमिसन लानो आन्दायगासिनो दं मोजां इन्स्टिटिउटआथ' बहुद दं जेरावबो नाथाय मोजां मानो जों बेटारखौ नागिरसिनो फर एग्जाम्पल आइफना मोनसे ब्रेन्डआ ब्रेन्डखा थिग इन्स्टिटिउटआबो बेबायदिनो मानो ब्रेन्डआ ब्रेन्ड मोनसे समाव सासे CM आं नामखौ मख'ला हमनानै बिनि फनखौ खेवनो नायदों आइफनखौ बे पासपर्टखौ खिथायाखै दा पासपर्ट खिथायैनि मा खालामदों बेखौहाय रं पासपर्ट मारिबाय थानानै एप्पोलनि सेन्टाराव हरबाय जों बेखौ फनखौ खेवनो नागिरदों जोङो बेखौहाय माने पासपर्टआ बावबाय बिदि नोंथांमोनहा जोंनो हेल्प होनांगौ जों उमुक बेबायदि टिमनिफ्राय बुंहरदों बिराद गिदिर सार्भिसनिफ्राय दा एप्पोला मा रिप्लाय हरदों मिथिबाय ना नों सोरबा उमुगानो जा थुमुगानो जा प्रेसिडेन्ट अफ बे कान्ट्रिनि जा प्राइम मिनिस्टार अफ उमुक कान्ट्रिनि जा अब्लाबो जोङो कास्टमारखौ डिससेटिसफाइड खालामनो हाया होननानै बिसोरनो पासपर्ट हरफिनांगोन थ' मोनसे ब्रेन्ड क्वालिटि एप्पोला आरो जाथा एप्सखौहाय लाया थिग बेबायदिनो नैबे इन्स्टिटिउटआबो ब्रेन्ड ओंखायनो जायफ्रा गोसो गुदुं थाब कन्टेक्ट खालाम बर' स्टाफनावनो सोरबा एजेन्ट लानानै थांग्रा गथ'फोरखौ दैथायग्रा बे नङा बर'आनो स्टाफ जोंना बे इन्स्टिटिउटनि बिराद गिदिर बेंगलुराव आरो बिनि उनाव इन्टारनेसनेलिबो ट्रान्सफार खालामनायनि सुबिदा दङ उनावहाय आरो प्लेसमेन्ट मोननायनि बेखिनियानो थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल सैत्यमेव जयते